खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि। नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों खुंगा 8थि रंजालि बैसागु फोरबोखौ दख'रानिनो बेन्दोंआव थानाय बाक्सामारा गामियाव रंजा बाजायै खुंफुंदों। बोथोरा दा रंजालि बैसागुनि सोरगिदिं जेरावबो बर'नि गामि गामि खाम सिफुं सेरजा जथानि दामनाय देंखोजों रंजालि बैसागुनि रंजानायनि दोहौ। थिग बेबादिनो बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों खुंगा 8थि रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै दख'रानिनो बेन्दोंआव थानाय बाक्सामारा गामियाव खुंफुंदों क'क्राझार जिल्ला नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो। रंजालि बैसागु खुंफुंनायनि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजों लोगोसे रंजालि बैसागुनि फिरफिला बिरहोनाय, गोदान बोसोरनि जागायजेननायाव बैसोगोरासिन सुबुंफोरखौ मान बावनाय, गोखा गोखै जानाय, खौसेयै उदां बैसागु मोसानाय, दख'रानि सिङाव थानाय गामिफोरनि गेजेराव दिरुं बोनाय बादायलायनाय, बैसागु मोसानाय बादायलायनाय बायदि हाबाफारिजों लोगोसे गेवलां मेलनि हाबाफारिबो लायो। गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिशिष्ट बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर, बावखुंग्रि ब्लक TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारि आरो नायगाव ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों रंजा बाजायै खुंफुंजायो होननानै नायगाव दख'रा एबसुनि आफादगिरि फैलाव ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो। नायगाव दख'रा एबसुआ सिगांनि बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो दख'रानि सिङावनो थानाय बाक्सामारा गामियाव 8थि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिदों। जोङो बेयावहाय दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो मोसाखावरि हान्जा बिहरो। बेवहाय जोङो गेलेनाय बादायलायनायबो लादों आरो बे सोलिगासिनो। दा जोंनि बे हाबाफारिया मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि बिथांमोनजों गाहाय आलासि महरै मोननो हादोंमोन। दा बेजों लोगोसेनो जोंहा क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्रायबो सानै बिबानगिरि बिथांमोना फैफानो हादोंमोन। दा बेवहाय जोङो दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो मेलेमजिबि गावबुरा गाहाय नेहाथारि आरो रायजो राजानि मदद दख'रानि सिङाव थानाय बाक्सामारा गामियाव नायगाव दख'रा एबसुनि जे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो खुंफुंनो हानाय जादों। मा हाबाफारि लादोंमोन? हाबाफारिया जोङो दिनै गुबैयै जोङो मोसानाय बादायलायनाय, खुगा मेथाइ, बैसागु मेथाइ मोसानाय बादायलायनाय बे थाबाय आइजोफोरनि, आरो लोगोसे जोङो बेयावहाय गोबांथार हाबाफारि गैयाब्लाबो बेयाव दुरुं बोलायनाय हाबाफारि लादों बेयाव आइजोफोरनि। दा जोङो बिसोर मोननै गोखा गोखै जानाय हाबाफारि लादों। गोखा गोखै जानाय हाबाफारिबो जोङो लानाय जादों। बेयावहाय बाक्सामारा गामिनिफ्रायनो बिथांमोना गामिनिफ्राय जाहोनाय जादों। बिभिन्न रोखोमनि मैगं गोखा गोखै बेयावहाय होनाय जादों आरो बेदर, अमा बेदर, दाउ बेदर बेफोरखौबो जोङो खालामनाय जादों। नायगाव दख'रानि सिङाव जोंनियाव ओरैनो 13था गामि दं। दा जोंनि गेजेराव नायगाव दख'राजों नांजाबनाय जायनाखि क'क्राझार जिल्लायाव गोग्लैयो, धुबुरी जिल्लायाव गोग्लैयो सैबारि गामि होनो, बेयाव बर' बस्ति, बेयावहाय माखासे बर' न'खरफोर दं। जों बिथांमोनखौबो हाबनाय, बिथांमोनजों जोङो सरजाबनानै जोङो नायगाव दख'रानि सिङाव दा 14था गामि बेखौ जों लानाय जायो आरो। रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि मोनो बैसागु रंजानायाव? नायगाव दख'रानि सिङाव रायजो राजाफोरा सिगांनिफ्रायनो मैखोमै बाहागो लाबोयो। बिथांमोना जों जेब्लानाखि दख'रा आफादाहाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ खुंजेनो बे समनिफ्रायनो बिथांमोना मैखोमै बाहागो लाबोदों। जों जेब्लानाखि हांख्रायो बिथांमोना मोसानाय जगार खालामो। जों जेब्लानाखि हांख्रायो बिथांमोना जोंनो जायगा होयो बैसागु खुंनो। दा बिथांमोननि बाहागो लानायखौ जोङो नायगाव दख'रा एबसु हिसाबै बेखौनो बुंनांगोन जे बिथांमोना जोंनि नायगाव दख'रा एबसुनि हांख्रायनायाव मालाबाबो बादा होआ, हेंथा होआ, आरो बिथांमोना जों जेब्लानाखि हांख्रायो बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं।
जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।